बाक्सानि तामुलपुर आरो गरेसराव सा 10 नंखाय टेट फोरोंगिरि हमदों। बाक्सा जिल्लानि गरेसराव सा 7 नंखाय टेट फोरोंगिरिफोरखौ दिनै नंखाय फोरमान बिलाइनि गेजेरजों फोरोंगिरिनि साख्रि लानायनि अजदजों पुलिसआ हमनो हायो। हमजानाय सा 7 टेट फोरोंगिरिफोरखौ राजिब देखा, कृष्णा बर', मीरा दैमारी, रीता स्वर्गियारी, जोंसार ब्रह्म, रंफी दैमारी आरो मन्दिरा बर' होननानै सिनायथिदों। बेबायदिनो तामुलपुरावबो नंखाय फोरमान बिलाइ गथायनानै साख्रि लानाय 3 टेट फोरोंगिरिफोरखौबो हमनो हायो। हमजानाय 3 टेट फोरोंगिरिफोरखौ भबानी बर', मेघाली स्वर्गियारी आरो अनिता बर' होननानै सिनायथिदों। नंखाय फोरमान गथायनानै साख्रि लानाय सा 10 टेट फोरोंगिरिफोरखौ जुनिया संदानग्रा हानजाया हमनानै गुवाहाटीसिम लाङो। मख'नो गोनांदि थांनाय 24 सेप्तेम्बराव बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना सा 52 नंखाय टेट फोरोंगिरिफोरनि मोनसे फारिलाइखौ फोसावदोंमोन।